मोजां मोनदों। रायजो राजानि स्पिरिटखौ नुदों आङो जे जोंनि बिपिएफ दलनि प्रति रायजो राजानि मोजां मोननाय आरो सिबिनायनि जे भाब गोसो बेखौ आं नुदों। फंफ्रोमबो बाथ्राखौ बिथांमोनहा मोजाङै खोनासंदों। बिनिफ्रायनो बुजिनो मोनो जे जोंनि कर्मिफ्रा, डेलिगेटफ्रा पार्टिखौ मोजां मोनो आरो फैगौ समाव पार्टिनि थाखाय थै थां मावगोन, बेखौ आङो नुनो मोनदों आरो। दिनैनि बे नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरगोन? मेसेजआथ' फैगौ समाव जोंहा हाग्रामा महिलारिखौ मोनोबा जोंहा जौगानायखौ मोनगोन, आरोबाव बांसिन जोङो आवगायलांनो हागोन जौगानायनि प्रति। हाग्रामा महिलारिया जे जे सृष्टि खालामबाय, बिनि बादैबो जोंहा आरोबाव रायजो राजाया मा लुबैदों, बिनि सायाव सोनारनानै जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन। लाइमोनफ्रा बिपिएफआव जगदान खालामदों, मोजां मोननानैनो खालामदों। बिथांमोना माने जे वेब, बे वेबखौ नुदों आरो बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि साफा साफा माने कर्मि बिसोरो। बे हिसाबै माने बिस्राबो मोनदांनाय दं, सानखांनाय दं। सानखाङै हयै माने बबेथिं थानानै खामानि मावोब्ला मोजां जागोन, बेखौ बिथांमोना नुनानैनो जोंनि बिपिएफ दलाव जगदान खालामदों। मा होनदोंमोनलाय जे 15 बोसोराव हाग्रामाखौ खाथियाव थानानै नुदों, बिथांनि जौगाथायनि जे खामानि मावनाय बेखौ नुबोबाय थादों। दा प्रमद बर'नि दिनाव बे बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय। बेखिनि दिनावनो नैबे लामाया मोनसे एगजाम्पोल। बेवहाय आङो माने फुवारनायनि थाखाय आरो बेखौ मजबुत खालामनायनि थाखाय बे हाइवेनिफ्राय सिदा क'क्राझार टाउनाव थाङो हिसाबै बेवहाय आङो माने सेंसन खालामनायखौ होदोंमोन। दा बेखौ प्रमद बर'आ मावबाय। कभिड टाइमाव जोंनो मावनो होआखिसै। जेला प्रमद बर'आ चिफ जाबाय, होमबा हाग्रामाया जायाखिसै नालाय, दा प्रमद बर'नो माने गोजौनिफ्राय दायथ' हरबाय आरोखि, बे लामाफोरखौ नों बानायदो होननानै। जायनि थाखाय जोङो माने आखाइ खबजबनानै ओरैनो जिरायनानै थानो बायध' जादों आरोखि। मेगनजों नुदोंब्लाबो जों अप'ज खालामाखिसै। आं मन्थ्रि जाहैनो दंमोन, थेवब्लाबो माने गोजौनिफ्राय बिथोन मोननानै प्रमद बर'आ बेफोरखौ मावदों। सिगाङावबो आंनि सेंसन खालामनायफोरखौ जेनेबा हाग्रामा महिलारिया जेराव नांगौ बेखौ आङो आंनो परामर्स होनानै होहोयोमोन आरो दा आंनो बेखौ आंनो होखादोंमोन। बेनो मोनसे एगजाम्पोल आरोखि। प्रमद बर'आ सिख'नानै मावबाय, खिन्थु मोजांबो मावाखिसै। रायजो राजा नायथों बिनिफ्रायनो, माने बोसोरथामबो जोरा, बोसोरथामबो माने जोरा। खनसे मावनाया, एफा बुरजा फैसाजों मावनाय, बे मावनाया मानो बोसोरनैबो थाङाखै बे लामाया बायनाया? बिनि ना एगजाम्पोल। प्रमद बर'खौ नायनोबा, खाथियाव नुनोबा, बेनो बेफोरबायदियानो माखासे एगजाम्पोल।